गमामायैनो आङो गिबिथाराव कंग्रेसनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सिनियर स्पोक्स पार्सन हिसाबै आरो बिटिआर इनचार्ज कंग्रेसनि जानानै आङो गसाइगाव ओनसोलनि पर्टेल निउसनिसिम दर्शक नायगिरिफोरनिसिम खुलुमनाय जासिनो बयखौबो खुलुमबाय। गमामायैनो दिनैनि जे दोहौ बियो गोबाव समनिफ्रायनो नेनानै थानाय मोनसे दोहौ। कंग्रेसआ एक्चुअली नैबे उपनिर्बाचन थामहिनबा बाय इलेक्शननि जे मोनसे दोहौ जादों बियो गमामायैनो एखेबारे साखात बयबो मोनदांदों जे कंग्रेसआ दिनै मा मावनो नागिरदों। खारन बे कंग्रेसनि मावनो नागिरनायनि थुलुनाया बिजेपिखौ लानानै जादों, इउपिपिएलनि थुलुनाखौ लानानै जादों। खारन रायजो राजायाथ' नुबाय दिनै बिजेपिया भारतनारिखौनो आसामारिखौनो बड'लेण्ड बासिखौ बयखौबो थगायबाय। बर' हारिखौ खालि यख'थखौल' लानानै थगायाखै, दाना बिजेपिया जानाय लोंनाय गासिबो बेफार बानिज्य बे गासैखौबो बारायदिंना होजोबनायाव रायजो राजाफ्रा बिराद उसुबिदा जाबाय। खारन जोंथ' दिनैबो जायो लोङो, नाथाय जोंहा मावनाय दांनायनि इनकाम गैया, खामानि मावनायनि कारखाना इन्डास्ट्रि बायदि बायदि गैया। दा बिनि सोलायै मा जाहैबाय, जोंनि जानाय लोंनाया संख्रि फानलुनिफ्राय लानानै थाव गारि सालायग्रा गासैयावबो बारायनानै होजोबनायाव मा जाहैबाय, रायजो राजाया फेमिलिफोरखौ सालायनो गथ' गथायखौ लानानै स्कुल कलेजाव फोरोंनो बेबायदि हाख'वा जादों। आरो बिजेपिखौ गिदों गाबोनबा मा खालामबावगोन, समफोरबा मा खालामबावगोन। जोङो होनदोंल' हे डिजेल आरो पेट्रलनि दामा बारायबाय थाबावगोन, दिनै मैया दाखालि 100मोन, दिनै लोगो लोगो 100 जाबाय। जोङो बयबो होनसोलायदों पागलफ्रा बे गोदाव सोराव सरकारा 150सो खालाममारसिगोन नामा, सानफ्रामबो बारायगासिनो। दा बे मोनसे ओरैबायदि सिनारि, ओरैबायदि थासारि जे रायजो राजाया बिजेपिनि फारसे अर्थात इउपिपिएलनि फारसे खुनु भरसा आरो फोथायनाय गैला। दा बेखायनो कंग्रेसआ दोहौ जादों। दिनै 350निबो बारा बिपिएफनिफ्राय फैदों, इउपिपिएलनिफ्रायनो बांसिन आरो बिजेपिनिफ्राय बांसिन आरो एआइइउडिएफनिफ्रायबो आरो जिएसपिनिफ्रायबो दिनै कंग्रेसआव जयेन जानायनि बे दोहौआनो बेनो मोनसेल' जे रायजो राजाया बिजेपिनि फारसे आरो दिनै बड'लेण्डखौ खुंनाय इउपिपिएलनि फारसे जेबो फोथायनाय गैया। बेनि थाखायनो निस्सय दिनैनि बे हाजार हाजार कंग्रेसनि बिराद मोनसे गिदिर गौथुम एबा महासभाया जाफुंनो हाबाय। इउपिपिएलनि सायाव फोथायनाय गैला आरो बिजेपिनि सायावबो फोथायनाय गैयैखायनो बर'फ्राबो एबारावहाय जों सानदों बर'फोरनि पलिंआ मोजां जायो। 43आव फ्राय 38,000 पलिं जागोन। दा बावहाय जों आसा खालामदों 10निफ्राय 15,000सो भटखौ। दिनै बर'नि रावा मोनसे समाव बिटिसिनि अफिसियेल लेंगुवेजमोन, दिनै बिटिसिनि अफिसियेल लेंगुवेज नंला, एसामिसआसो जाबाय। दा बेफोर मोनसे जिनिसा रोखा, सासे मोनसे रायजोनि बा स्टेटनि चिफ मिनिस्टार अर्थात मुख्यमन्त्रिया जा फंसे बुङो मोनसे जेन्टल बा सोदोमस्रि गोनां रावखौ जों बयबो लुबैयो। जोङो नुदों मुस्लिम कमिउनिटिया थैलाय उजिलाय मैया दाखालि धलपुर गरकुटि आरो सिपाझारनि केसखौ लानानै बिसोरो इउपिपिएलनो भट होआ। इउपिपिएलनो भट होनाय माने बिजेपिनो भट होनाय। दा बेखायनो 50,000 आउट अफ 50,000आ 40,000आनो कंग्रेसनावहाय फल जागोन, बिराद क्लियार खोथा। आरो बिनिफ्राय आदिबासियाबो ओरैनोब्लाबो आदिबासिफ्रा आवगायावहाय गुबुन जातिफोरनो भटखौनो होखायामोन अना बर' बा जिएसपिनि अनगायै। दिनैहाय कंग्रेसआ बिथांमोननि बिकल्प जाबाय। दा बेखायनो आदिबासिनि भटखौ इउपिपिएलआ लुबैनाया बियो गोरोन्थि जागोन आरो आदिबासिनि भटआ 90% कंग्रेसनावनो फल जागोन। फार्स्टिं बर'फ्रा दिनैहाय नुबाय जेसेबां बे 350 400 मानसि दिनै कंग्रेसआव जगदान जानायफोरनि मादाव बर'आनो बांसिन, बर'आनो फ्राय 300+ जानानै दङ। ओमफ्राय गुबुन जातिनिफ्राय साफा सानै दंदेरो। दा सोरबाया बिजेपिनि, सोरबाया इउपिपिएलनि, साफा सानै बिपिएफनि आरो जिएसपिनिबो दङ। दा बेखौ नायोब्ला बर'आबो मिथिबाय जे दिनैहाय बिजेपिया बर' हारिखौ थगायबाय, बिजेपिया गासै भारतबासिखौनो थगायबाय, इउपिपिएलआबो एकर्डनि दारै दिनै बर'फोरखौ थगायगासिनो दङ। मावनाय दांनाय डिलिभारि जेबो गैया। 1500 कौटि मोनबाय होनदों, 1500 कौटिनि थाइसे फैसायाबो दिनै बिटिआरआव हाबाखै। जा बिटिसिनि जे सुक्तिनि कारज'खरि बिनि मोननाय आरो हाबनाय बेफोरजोंसो दिनै इउपिपिएलआ मावगासिनो दङ, गावसिनि एकर्डनि सुक्तिनि जेबोखौनो मोनाखै। दा बेफोरखौ रायजो राजाया क्लियारलि नुबाय थादों। फार्स्टिं बिजेपिया बिराद थगायबाय। दिनै 18टा डिपार्टमेन्टआ डिसिनि आखायाव थांबाय, अर्थात आसाम बिधान सभानि आखायाव थांबाय, आसाम लेजिस्लेटिभनि आखायाव थांबाय। बेफोरखौ नुबाय थाबायदि रावा आब्रुथि गोनां सोद्रोम बर' माहारिनि राव नङा। दा बेखौसो फोरमान जादों दिनै इउपिपिएल दोलोआ मा बिस्रा मोनसे माबा गैया नामा, मोनसे संबिधान गैया नामा, मोनसे आब्रुथिनि प्रट'कल गैया नामा। प्रमद बर' बिथाङालाय, आं बेखौसो होनो नागिरदों प्रमद बर' नोंथाङा नोंनि इएमफोरखौहाय एसे सामलायदो।
रायजो राजाफ्रा नोंथांनि मन्थ्रिफोरखौहाय बर' रायजो राजाफ्रा नोंथांनि मन्थ्रिफोरखौहाय हाजार हाजार बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ मोजां मोननानै नोंथांमोनखौ बड'लेण्ड सालायथों होननानैसो भट होनानै देरहाहोदों दिनै देरहाखांनाय लोगो लोगो मन्थ्रि जानाय लोगो लोगो रायजोफोरनि प्रति बिथांमोना सनमानानो गैला मा सैमा सियाल मा हाथाय गैयै बेफोरखि भाषा जायो नामा दा बेखायनो प्रमद बर' बिथाङा फेरेंगाखौ सामलायनाया एसे मोजांसै नङाबा रायजो राजाया खिन्थु लामा सामा सेन्देलजोंबो खुबैनो हासिगौ बिसोरखौ बांद्रायथारबाय बिसोरनि रावा एखे माने सोद्रोम भाषा जाबाय दा बेखायनो आं बुंनो लुबैदों फेरेंगा बिथाङा एसे बेफोरबायदि सालाय खुगा खेवबानो स्लिप अफ थां बेबायदि जानाया बायसान्स नङा बिथाङा मोनसे बिथांनि आखु जाबाय खोमादां बेनिफ्राय जुदि बिथाङा साबधान जायाबा गाबोन बिथांनि मोनसे बिराद गाज्रिथार रुबा नुजाथिनो हागौ आरो बेयो बिथांनि थाखायनो बिपदजनिया जागोन बेक्तिगत फेमिलिनि थाखाय मान सन्मान गैयै गन्थं हानाय जागोन दानि बे जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थि बेयावहाय कंग्रेस राजखान्थि दोलोआ दानि बे उफ्रा बिसायख'थियावहाय जाथि जनगोष्ठी हिसाबैहाय बे माबायदि भट लानानै कास्ट वाइज माबायदि भट मोनगोन होननानै ओरैनो जोङो फुटबल गेमावहाय मोननै रोखोम केटागरिनि प्लेयार थायो मोनसेया जाहैबाय लिडिं टीम आरो मोनसेया जाहैबाय आन्डारडग प्लेयार जोंनि दावहाया गमामायैनो UPPL अर्थात BJP आरो कंग्रेसजों जादों दा बावहाय जोङो UPPL खौ कंग्रेसनि तुलनायावहाय बिथांमोनहा एक्चुअली दे आर चेसिं आस UPPL इज ए आन्डारडग प्लेयार दे आर ट्राइं टु रिच टु आवर लेभेल आवर स्टेन्डार्ड दा बे ओरैसो जादों आं बेखौ होननो लुबैदों नोंथाङा जाथि वाइज कमिउनिटि वाइज भटआ बिराद क्लियारखा पेटार्ना बिराद क्लियार भट पेटार्ना दा मुस्लिमा जाहैबाय 55,000 आव 50,000 फल जागोन आदिबासि 46,000 बिथांमोना बेबायदिनो फ्राय 40,000 फल जागोन आवगायाव जा जेखियानो जाया माने एबाराव आदिबासि जा कनसियास खारन गावसिनि केन्डिडेट आदिबासिनि कमिउनिटियाव केन्डिडेट जाबाय दा बावहाय जोङो नुदों मुस्लिम कमिउनिटिया थैलाय उजिलाय मैया दाखालि धलपुर गरकुटि आरो सिपाझारनि केसखौ लानानै बिसोरो UPPL नो भट होआ UPPL नो भट होनाय माने BJP नो भट होनाय दा बेखायनो 50,000 आउट अफ 50,000 40,000 कंग्रेसनावहाय फल जागोन बिराद क्लियार खोथा आरो बिनिफ्राय आदिबासियाबो ओरैनोब्लाबो आदिबासिफ्रा आवगायावहाय गुबुन जातिफोरनो भटखौनो होखायामोन अना बर' बा GSP नि अनगायै दिनैहाय कंग्रेसआ लुबै नङा होमबा जेखौ गोसो जायो बेखौनो बुंलाबाय जानायथ' बाथ्रा नङाना सासे चिफ मिनिस्टारा कनस्टिटिउशनेल हेड संबिधाननि बिगोमा गासैबो बे गासै 3 कौटिनि बारा आसामाव रायजो राजाफोर दङ बिनि बे सासे देरसिन लिडार दा बेनिफ्रायनो बेबायदि गोदाव सोराव माबा ट्रेक्टरनिफ्राय गाइखेर ओंखारो कंग्रेसनिफ्राय गाइखेर ओंखारा BPF निफ्राय गाइखेर ओंखारा बेलाय माथो हब्द जाखो दा फोरमाना बेनो जाहैबाय जे बिसोरो दिनै नेता महरै मानसि महरै बिथांमोनहा नेतानि महर गैया नेतानि गुन आरो क्वालिटि गैया दा बेखौसो फोरमायदों मा गाइखेरनि खोथा बिलाय माखासे सोद्रोमनि भाषा दं नङा होमबा मानसि जानानै मानसिनि रावखौ बुं सासे पार्लियामेन्टारि हेड जानानै पार्लियामेन्टारि लेंगुवेजखौ बुंनांगोन कनस्टिटिउशनेल हेड जानानै कनस्टिटिउशनेल खोथाखौ बुंनांगोन दा बेहायनो रायजो राजाफोरा मिथिनो बाखि गैला हिमन्त बिथाङा दिनै जानला मेनला खुगायाव जेखौ फैदों बेखौनो होनदों थांनाय बिसायख'थियावबो एसेम्ब्लि बिसायख'थियाव सोरखौबा मोख्रा सोरखौबा मावजि भाषायानो बे मावजि मोख्रा सियाल सैमा माबा गाइखेर ओंखारनाय गाइखेर मानसियालाय बहा नों मा गोदाव सोराव हौवा मानसियालाय बोरै गाइखेर ओंखारनांगौ जागोन अके हिन्जाव मानसिया गाइखेर ओंखारो बेखौबो होनसै नामा जाय बाथ्राफ्रा बुंथावानो नङा दा बेनो फोरमान जाबाय जे हिमन्त बिश्व शर्माया दिनैनि दिनाव सासे CM जानो हानायनि चिफ मिनिस्टार जानो हानायनि जयगथायानो गैया दा बेखायनो रायजो राजाफ्रा मिथिबाय जे बियो दिनैहाय गासै आसामबासिखौनो बेबायदि बाथ्रा बुंनानै लाजि फोनांदों नोंथांनि बुंनायनि सायावनो बिटिआरनि जे हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों जे BPF आरो कंग्रेसआ साफा सियाल गोथां जाय सियाला आंगुरखौ खाना जानो हायैनि थाखाय बे गोखै होनना बुङो आरो सानजा देशनिफ्राय गसाइ ओनसोलाव दायो माने सैमा फाग्ला फैनानै दंफैयो होनना बुंदों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंदों दा बाथ्राया आङो एसे बे फरेस्ट मन्त्रि थामहिनबा फेरेंगा अर्थात रन्जित बसुमतारी बिथाङा सासे आंनि मोजां लोगो जोङो फनाव नंनायनि नङैनि सिगाङाव फनबो हरलायो जालायरायो जोङो जेन्टेल आब्रुथि गोनां रायलायो आङो बिथांनिफ्राय बेबायदि नंनायनि नङैनि माबा बिथांनि फंफ्रोमबो बुंनाय रावानो माबा सिलिंबाय थाग्रा जाबाय आं मा होनबावनांगौ जाखो बिथांखौ आंनि लोगोथार गाज्रि बुंबाबो आं बोरैबा मोनलायलांबाय आंनि खुगानिफ्राय बिदि ओंखारनाय मा सियाल गोथां मा गोदाव सोराव बेफोरखौ होननाङाब्रा बिथाङा सासे मन्त्रि जाबाय
ज्येष्ठ उन्दै गथ'फोरनि बिफा जाबाय बिसाजोफोरनि बिफा जाबाय सासे बिजामादैनि बिहाव जाबाय बियो दा बिजामादैया बिहावनि बेबायदि खुगानिफ्राय नोङो नांनायनि बारा समायथारै रावफोरखौ ओंखारोबा मा सानो आंनाबो बोरायफोरा जावलियाथारलै हा फिसाजोफ्रा मा मोनगोन रायजो राजानि गेजेराव मोखां होनो हानाय नङा जोंना बाबाया हा मा बिदि गोदाव सोराव मोजां राव गैया नामा बेहालाय एफा मोजां फरायनाय मानसियालाय मोनसे समाव लेक्सारार जालायनाय मानसियालाय मा सियाल गोथां मा सैमा फाग्ला हाथाय गैयै